दिनै 11 नभेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, अबर' सुरक्षा समितिया रबिबार मोनायाव मोनसे खौरां मेल खुंनानै सिडली बियाबाव अबर'फोरखौ बिबेकजों भट होनो थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो क'क्राझार लकसभा बियाबनि बारग' एमपि आरो गण सुरक्षा पार्टीनि आफादगिरि नब कुमार सरनियाया सिडली एसेम्बलिनि उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफनो होनाय मददनि हेंथायैबो बुङो। आफादनि नेहाथारि जन दासआ नब कुमार सरनियानि बेरेखायै बांसिन बुङो आरो गोख्रोङै सोंखारियो। बिथाङा बुङो दि नब सरनियाया सिडलीयाव गावारि मुलाम्फानि थाखायल' बिपिएफखौ मदद होदों। नब सरनिया आरो हाग्रामा महिलारिया अबर'नि बेरेखायै मोनसे फाव फान्दायनायाव लोब्बा दं। नैथियाव, जुदि नोंथाङा जेरावबो टेटु बोयो, अब्ला नोंथाङाबो गिख्रंथाव खैफोदाव गोग्लैनो हागौ। टेटु बोनायनि फिथाय महरै नोंथाङा फाहामनो हायै बेरामफोरजोंबो भुगिनांनो हागौ। बेनिखायनो देहायाव टेटु आखिनायनि सिगां साननांगौ जोबोर गोनांथि। मानोना सा 20 आइजोफोरा लामानि सेराव टेटु आखिनायनि जाहोनाव खैफोदाव गोग्लैदों। बे जाथाया उत्तर प्रदेशनि गाजियाबादआव जादों। लामानि सेराव टेटु बानायनायनि जाहोनाव सा 20 आइजोफोरा HIV हमदांनो हादों। गुबैयै गाजियाबाद जिल्ला आइजो देहा फाहामसालियाव सा 68 गोर्बोआव थानाय आइजोफोरखौ बोसोन होनाय समाव बे सा 20 आइजोफोरनि बिदि जानायनि जाहोना सोराङाव फैदों। आइजोफोरा मानिना लादोंमोन दि बिसोरो लामानि सेराव टेटु आखिनानै HIV जों सन्देरजादों। बेयाव बेखौ मख'नो हायोदि मोनसे बिजिजों गुबुन गुबुन सुबुंफोरनि मोदोमाव टेटु बानायनाया गिथावना। देहा फाहामगिरिफोरनि बायदिब्ला टेटु बानायनाया HIV सन्देरनायनि खैफोदखौ 0.3 जौखोन्दो बांहोयो। बेनिखायनो जुदि नोंथाङा टेटुबो आखियो अब्ला दानिफ्राय सांग्रां जा। थामथियाव, आसामनि मोनद' हारिसाफोरखौ थागिबि खालामनायनि सायाव मिरु ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि जुएल अरामनि बिबुंथिनि सायाव रायजोनि गोबां हारिसा हान्जाफोर आरो आफादफोरा रागा जोंखांदों। गोबां हान्जाफोर आरो आफादफोरा समबारखालि गोजौ आसामनि तिनिसुकिया आरो डिब्रुगड़ जिल्लाफोराव अल आउट बन्द खालामनो खावलायदोंमोन। सोमावसारगिरिफोरा मिरु ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रि जुएल अरामनि मुसुखा सावदों। बन्दनि जाहोनाव तिनिसुकिया आरो डिब्रुगड़ जिल्लायाव सुबुं जिउआ थाबथानांदों। दुलाराय आसाम मथक लाइमोन फरायसा आफाद आरो दुलाराय मरान फरायसा आफादा डिब्रुगड़नि लाहौल साबुवानि लामायाव टायार सावनानै धरना होदों। सोमावसारगिरिफोरा राजा लामायाव हरखाब सिबिथाय गारिफोरनि अनगा गुबुन गारिफोरनि खारनायखौ होबथादों। पुलिसनि गोबां हेंथा थासेयावबो डिब्रुगड़नि राजा लामायाव टायारफोरखौ सावनाय जादों। माखासे जायगाफोराव पुलिसजों लोगोसे सोमावसारगिरिफोराबो खहा जादों। बेयो मख'जाथाव दि रायजोनि गुबुन गुबुन दोलो आरो आफादफोरा थागिबि खालामनायनि दाबिजों बोसोर बोसोर सोमावसारबाय थादों। मोनफ्रोमबो सोरखारा आसामनि मोनद' हारिसाफोरनो हारिसानि गनायथि होनो खोथा होबोगासिनो दं। नाथाय बे समायखिराखौ दिनैसिमबो मावफुंनाय जायाखै। गोहोआव फैनायनि सिगां बिजेपिआ आसामनि मोनद' हारिसाफोरखौ थागिबि खालामनो खोथा होदोंमोन। नाथाय मावफुंनो हायैनि जाहोनाव आसामनि मोनद' हारिसाफोरनि आफादफोरा खौसेयै सोमावसारनो सिगांबोदों। ब्रैथियाव, उफ्रा बिसायख'थि जानो गेजेराव साननैल' दंसै। बे समावनो सामगुरियाव राजखान्थिनि बारहावाया गाज्रिसिन जाबोदों। रबिबाराव कंग्रेस बिजेपिनि मोगा-मोगि सोमावसारनाया सामगुरि पुलिस थानानि सोरगिदिं दावराव-दावसि सोमजिहोदोंमोन। तानजिल हुसेना दोलोनि मावथिफोर आरो मददगिरिफोरजों लोगोसे बे जाथायनि बेरेखायै एफआइआर होनो थांदोंमोन, जेराव रबिबारखालि बियाबनि उदमारियाव फोसावदिंनाय समाव कंग्रेसनि बिजाथि तनजिल हुसेननि गारिखौ गाग्लोबनाय जादोंमोन। उनाव कंग्रेस एमपि रकिबुल हुसेननि गुबुन मोनसे हानजा, एमएलए नुरुल हुदा, शिबमणि बरानि गुबुन मोनसे हानजाया पुलिस थानानि मोखाङाव हेंथा सोमावसारदों। कंग्रेस मावथिफोर आरो मददगिरिफोरा बिजेपिनि बेरेखायै स्ल'गान होदोंमोन। बे समावनो सामगुरि पुलिस थानानि मोखाङावबो बिजेपि मावथिफोर आरो मददगिरिफोरनि मोनसे थाखोआ नुजाथिदोंमोन। बिजेपि मावथिफोर आरो मददगिरिफोरा रकिबुल हुसेननि बेरेखायै स्ल'गान होदोंमोन। एमपि रकिबुल हुसेना बिजेपि मावथिफोर आरो मददगिरिफोरनि मुर्दाबाद स्ल'गाननि गेजेराव लामायाव उखैहाब सोमावसारदोंमोन। बिजेपि मावथिफोरखौ रकिबुल हुसेननि मोखाङाव 2 निफ्राय 3 घन्टासिम मुर्दाबाद होस्रिखावनाय नुनो मोन्दों। थासारिया गाज्रिसिन जानायलाय पुलिसआ जोबनायाव
पेरामिलिटारि फर्सनि हेफाजाबजों थासारिखौ सामलायनायाव जाफुंसार जायो। रबिबाराव कंग्रेसनि बिजाथि तानजिल हुसेननि गारियाव गाग्लोबनायनि बेरेखायै सामगुरि पुलिस थानायाव एफआइआर होयो आरो रैखाथिनि दाबिजों सोमावसारो। सोमावसारनायाव बाहागो लानानै तानजिल हुसेननि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायनानै बुङो, आं सासे जोबोद उन्दै हौवासा। आं मुलुगखौ नुवाखै। आंखौ थांनानै थानो हो। आं थैब्लाबो जेबो खामानि गैया। तानजिल हुसेना कंग्रेस बिजाथिनि गारियाव गाग्लोबनायनि सोमोन्दै खौरां बिजोंजोंबो रायज्लायदोंमोन। बे समावनो कंग्रेसनि एमपि रकिबुल हुसेन, तानजिल हुसेननि बिफा आरो कंग्रेस एमपि रकिबुल हुसेना बेरफ्रुसार अजद होदों दि हिमन्त बिश्व शर्माया कंग्रेसनि बिजाथि तानजिल हुसेनखौ बुथारनो नाजादों। खौरां बिजोंनि सिगाङाव रकिबुल हुसेननि थोंजों अजद, हिमन्त बिश्व शर्माया बुथारनानैब्लाबो बिसायख'थिनि हेंथाखौ बारहोनो नागिरदों। जेब्ला बिसोरो पुलिस थानायाव एफआइआर होनो फैदोंमोन, अब्ला बिजेपि मावथिफोरा मुर्दाबाद होनानै होस्रिखावदोंमोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।